Takajum. Takajum. Onda salah. Hah? Hei. Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय ओमफ्राय ब्लग लायो आसिखौ एसे मोनलाय ओमफ्राय दिनैहाय गोसोखांनानै लालायबाय शुटिं दंबाल'नो ब्लगखौ लाबोनाय जायो बिराद बायो दासान्दि ब्लग लानो चेनेलाबो एसे आंना प्रब्लेम जानानै दङ नालाय दा उफाय गैया होमबाबो लासोंबायो आङो बेयावनो जागोन सल्भ जागोन थाबैनो ओमफ्राय जों दिनैहाय शुटिं लागासिनो जलायस्रियाव लाफैदों आरोखि आर्टिस्टआव दङ हंनै सासे बिमा बै आंनि बिमा जागोनदां साइसआ ओमफ्राय नै बिफायाव नोंथाङा माबा बुंगोन नामा आंथ' मा बुंनो रोंबावनो आंना मोखां माथो जोंजोबदोंसो बरिया जोंदों मेकआपजों माजों मानसिया दासान्दि मोखाङावल' गुफुर नुबायलै बाखिथ' मानसिया दासान्दि बोरमा बेदरजों जाबाय थादों ना हटेलाव बिराद जादों साइस्थ'बो जादों मानसिया फुंदोंबो साइस्थ' जादों एकदम नायजासिनला अमा जानानै बुजोबबाय जाबा अमाया मोजां जाबाव जाखायो खोथा गैया अमा होनबाथाय जेखुनु बरिया नुदों दासान्दि ओमफ्राय दस्राफ्राव गैयामोन प्रजेक्ट दस्रायावथ' गैयालै दासान्दि लाथ'वा ना रावबो लालालै रोङा नालाय रावबो लाला आंखौ जोंखायसो दिन लाबायना जोंखायसो लाबाय दे ओंखायनो नोंखौ मानिनांगोन उफाय गैया दे होमबा लालांबाय थागोन जोङो ओमफ्राय आं दा नोंथांमोनहाय एक्ट्रिसखौ देखायगोन जोंना एक्ट्रिसआ लोगो मोनफेरनाय जायाखै दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनफेरदों आरोना एक्ट्रिसखौहाय माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों ओमफ्राय हार्ड मोनदों ना एसे नर्माल मोनदों एक्टिं माबाफोरखौहाय जेनेबा स्ट'रिफ्रा हार्डबो नङा ना एसे नर्माल ना लागासिनोखा मानसिया दाख्लै सोरनावबा लादों होनदोंमोनलाय आदा सुबर्न मोनदों ना 11थासो जाबाय मिउजिक भिडिअ'बो मोननै दङ ना बैसागुनि ना ओरैनो मरान कमेडि बायदि ना रमान्टिक कमेडि बै नोंनि लोगो ए बहा नोंसिना गामिया थाइसौबारि ए खाथियावनो होमबालाय जिखुनु मोजां मोनदोंना दिनै लानानै नै न'नि मालिक बे न'नि उफाय गैया ब्लगारफ्रा बिदिनो न'नि मालिकफोरखौबो खोन्थानांगौ जायो माथो उफाय ओमफ्राय केमेरा इन स्ट'रि डिरेक्सन गासिबो बेनोजोब मा दे बुंबावदो आयु हेलौ होनदोरा जेखुनु मा होनदों दिनै स्ट'रिया खोन्थाहरदो दे दिनैनि स्ट'रिखौ खोन्थाहरदो बियो आंखौ होखारहरबाय काहानियाथ' डेन्जारखा सलिडखा फार्स्टनिफ्रायनो एक्ट्रिसआ गाबनांबाय आरोना फार्स्टनिफ्रायनो जिखुनु जोबजासिम फार्स्ट टु लास्ट गाबनाय जिखुनु नेबाय था थाबैनो नुगोन ना मा होनो केमेरा एडिटिं गासिबो बेनोजोब थाब नुगोन जायखिजाया नोंथांमोना कमेन्टआव बुंहरदो थाब नायनो लुबैयो ना एसे गोबाव नेनानैहाय नायनो लुबैयो नोंसिनि सायाव आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा मोजां कमेन्ट हरबानो जोंबो थाब बानायनो गोसो जायो मोजां बानायनो गोसो जायो माबायदि स्ट'रि नांगौ नोंथांमोनहासो खोन्थाहरनांगौ नालाय ना मा होनो मा बुंगोन नामा नोंथाङा आंनि चेनेलाव मा बुंगोन आंनि चेनेलाव बिमाया बेनो जेखुनु रायजोफोर ओमफ्राय मेकिंखौहाय आङो दासान्दि अबेबा लामायावहाय माबाफ्राव गाफ्लांबोदों बियो माबाफोर बेन्दोंफ्राव माबाफोर बेन्दों बारस'फ्लांदों दा बियो मालाबाफोर ओंखायनो बावग्रा जादों दासान्दि ओमफ्राय जिखुनु ओरैनो ससेल' लाजेनदों दाबो ओमफ्राय मेकिंफोरखौ एसे एनै खोन्थालांगोन लोगोफोर सिन्था खालामनाङा मोजां स्ट'रि गासिबो आर्टिस्टफ्रा मोजां एक्टिं खालामदों बिराद मोजां मोनदां ओमफ्राय आंनिबो दं स्लाइडनो ओमफ्राय आंनिखौहाय देखायनो हानाय जागोन ना जायाथाय दाहाय नायसै ओमफ्राय देखायलांसै माखासेनिखौहाय मथा मथि मोजां स्ट'रि आरोना नायलांबाय था जाबायमोन दा अ माय गड आं गाबनोसो ओंखारबाय Action. Tangni फिसाया जिरां जम 10,000 रां बिनायखौनो हरनो हायाखै बेखौ आंनि ब्लगाव दोनबाय थागोन आं खनसेजों हायो रायजोफोर नोंथांमोनहा नायबाय था बे खननै थांबाय हो खननै थांबाय ओमफ्राय खनसे नांबावगौ र' नोंथांमोनहा नायलांबाय था Action. Tangni फिसाया 10,000 रां जनायखौनो जनो हाया नामा जनानै हो गोख्रै नङाबा जागोन जाला जायाखै गोख्रै बिहरना हो नङाबा जालासो जागोन आंजों रायजोफोर खनथाम थांबाय दे ना खनब्रै मोनथाय आं बावबाय
दा आंनि फिसाया 10,000 रां बिहरनायखौनो हरनो हाया दा आंनि फिसाया 10,000 रां बिहरनायखौनो हरनो हाया माने खेबसे जनायो एक्सप्रेसन जाया सुर जादा जाबाय गोख्रै बिहरना हो नङाबा जारलासो जागोन आंजों फैलुं दे दा आंनि फिसाया 10,000 रां बिहरनायखौनो रेडि हरनो हाया बिनायखौनो हरनो हाया एक्शन दा आंनि फिसाया 10,000 रां बिनायखौनो हरनो हाया नामा गोख्रै बिहरना हो नङाबा आंजों जारलासो जागोन बै ससेखौलाय माथो बिदि होनोसै लासिना औ कन्टिनिउ होनबा जायोमोन आरामनो औ गोख्रै बिहरना हो नङाबा जारलासो जागोन आंजों दि थारमाने बिहामजोआ जारला जासिगोन नोंजों प्रडिउसारा फैबाय हनै खनसेनोबा खनसे फार्स्टनि मानसिनोबो दे दा आंनि फिसाया 10,000 रां बिनायखौनो हरनो हाया गोख्रै बिहरना हो नङाबा जारलासो जागोन आंजों रेडि एक्शन दा आंनि फिसाया 10,000 रां बिनायखौनो हरनो हाया नामा गोख्रै बिहरनानै हो जारलासो जागोन आंजों जायाखैलै जाथारबायमोन लास्ट खनबा जाबाय रायजोफोर खनबा गाब्रायोबा बिदिनो जायोलै लास्ट गोख्रै बिहरना हो नङाबा जारलासो जागोन आंजों नोङो गेप दोननानै डाइरेक्ट होनथायसो गेप दोनबा एक्सप्रेसन सोदेरनो हायो मानसिफोरनि होनथायल' डाइलगखौल' आरामनो प्रपार होन डाइलगखौहाय एक्शन दा आंनि फिसाया 10,000 रां बिहरनायखौनो होनो हाया नामा गोख्रै बिहरना हो जारलासो जागोन नङाबा आंजों थाथोंसै ना मा होननांगौ केमेरायाव नायग्रोदो दे आंबो लाथ'ला बे खनसेखौ एक्शन आं जौ लोङो जुवा गेलेयो नोंनि नोंफाया बेयाव खरसा नांगौ मा दङ बेयाव जायाखैलै आं जौ लोङो जुवा गेलेयो नोंनि नोंफाहा मा खरसा नांगौ दं बेयाव नोंनि नोंफाहा मा खरसा नांगौ दं बेयाव औ आं जौ लोङो जुवा गेलेयो नोंनि नोंफाया मा खरसा नांगौ दं बेयाव मा खरसा नांगौ दं बेयाव औ एसे गोलाव नोंफाहालाय नोंफाहा एक्शन आं जौ लोङो जुवा गेलेयो नोंनि नोंफाया बेयाव मा खरसा नांगौ नोंनि नोंफाया मा खरसा नांगौ बेयाव नोंनि नोंफाहा मा खरसा नांगौ दं बेयाव नोंनि नोंफाहा मा खरसा नांगौ दं बेयाव औ नोंनि नोंफाहा मा खरसा नांगौ दं बेयाव साला गिदिर नांगौलै नोंफाहा मा खरसा नांगौ दं बेयाव मा खरसा नांगौ दं बेयाव रेडि एक्शन आं जौ लोङो जुवा गेलेयो नोंनि नोंफाहा मा खरसा नांगौ दं बेयाव सालायानो गिदिंलाङाखिसैदां जादों दा जाबाय साहा लोंदों दा दे लोंदो जादो एसे थाब थाब हायो खोमा जागोनसो लोंगोनसो जागोन दे मिथिबाय जागोन मिथिबाय गोथाव टेस्टि होनलायनांगौरा मा होनदों वान टेकसो आङो वान टेक बा गोरा बावनि वान टेक होननानै वान टेक गोथाव दे जादो दे फुङावहाय ओंखाम दोनजायोब्ला मोनसेबो गोथाव जाया आइटेम टु आइटेम जुदि नों आंखौ होखारहरनो सानबायब्ला दानो होखारहर आं दानो दाना आंनि आफानि न'आव थाङो नों आंखौ होखारहर जुदि नों आंखौ होखारहरनो सानमारबायब्ला आंखौ होखारहरबानो जाबाय आंखौ दाहोनोबा दा जुदि नों आंखौ होखारहरनो सानमारबायब्ला जाबाय होखारहरब्लानो जाबाय होखारहरब्लानो आं जाबाय दानो आफानि न'आव ओंखारलाङो रेडि एक्शन नों सासे जुवारु सासे जौ फाग्लासो नों नोंनो गोदाव होनब्रा बागदावगोराखै बागदावलायदों दा आया ओइयावनो गोदाव होनावथ' नोङो गोदाव होनदों आरोखि औ ओइ होननानै हमदो डाइरेक्ट एक्शन नों सासे जुवारु नों सासे जौ फाग्लासो नोंहा सिगां साहस बेसेबां साहस गावनि फिसाखौ सावा ओरै गामिनि बायसो सयम फिसा हिनजाव नोंहा सिगां साहस बेसेबां साहस गावनि फिसाखौ बेबायदि बुंनो हालायनाय सिमा फिसा साला लाबसिनगोन दे एसे फरायना बिसिम लादो दे ओमफ्राय आयै आहासो मोनस्लाबाखिसै आं नोंखौ दिनै बुंदों खनसे नङा खननै नङा खनथाम नङा खनब्रैसो बुंदों आं नोंखौ नों आंनि हिनजाव नंला दिनैनो दानो बे न'निफ्राय खालाम गोबाव जादोंमोन गोबाव
Takajum. Takajum. Onde salah? Hah? Hei, hei. Di gororan nih. Orang gororan. Saya cakap mana? Hei, hei, hei. Kata gororan berapa dong nih? Ayo, ayo, ayo. लोगोफोर जोंहा सिङा लायै लायैहाय जोबनायनि लामायाव फैबाय ओमफ्राय नैबेहाय लास्ट सिन आरोखि ना बेवहाय एक्ट्रिसाहाय थांबाय न'आवहाय एक्टर लाखिनो हायासै बेवहाय लास्ट सिन लाफैबाय आरोना बियो माबानिसोमोन बियो गेजेर खन्द'नि ओमफ्राय बेखौहाय लास्ट सिन लाफैबाय ओमफ्राय होनबा भिडिअखौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालामदोलाय ना मा होनो ओमफ्राय गोबाव खालामला दिनै ब्लगखौ बावनो दोनथ'नोसैलाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय